এটা সেকেন্ড ঠিকাদার তোমরা না এই যে কামটা সেভ করার জন্য মালিককে কয় 3টা দিলেও হয় টাইম দিম না দিলেও হয় কাউসা খামানিखौ खमायनो আপনি রইটু পাইছ না কোন আমার হেড মিস্ত্রি কাছে আমি হেড মিস্ত্রি না দেখা শুনো এক ডাল দিয়েও তো হয় কিন্তু আমার এস্টিমেটটা এরকম না সরকারি ঘর না ব্যক্তিগত ঘর হলে আমার 1,30,000 ব্যক্তিগত হলে তো আমি ব্যক্তিগত ঘর বানাইলো এটা হ্যাঁ এস্টিমেটর 4 ডাল আছে খালি ডাল এমনি টাকা টাইম দিছে আছে করবেন তাহলে 10 এমএম খালি ডাল বুঝছে আর এইগুলা ইলিগাল আমার 21,000 টাকা দিয়ে একাউন্টआव सोबाय बे एकाउन्टनि फैसाखौ सोर मोना नोंसो मोननांगौमोन दाना एकाउन्टआ गासिबो बिना लायजोबबाय चेयारमेननिफ्राय एकाउन्टआ बिना लाय खामानि लस जाबाय बुजिबाय दा बिसोरखौ मोजां होननानै खोन्थाहैयो बिराद मोजां मावदों ओरै मावदों बेफोरबायदि फुरखबानो अबा दसे न' मोननांगौ न'आ मुसुर जानांगौ आरो जोंना बे दसेनो जाजोबनांगौआ मानो ओइदेनो जाखोमोन नोङो माहाय 9टा खुन्थिया दं 9 जुदि 18टा रडआ नोंना 2 mm खम जाबाय 6 mm सो बै गंनाया बै मोननायासो 10 mm दा बेवहाय माबाफोर बुंनांगौ दंब्ला सरकारिखौ नोंसोर बुंनो हायाब्ला गियोब्ला आंनो खोन्थाब्ला आं सरकारिखौ माबा बुंगोन दा बेखायनो आङो सरकारनि इन्जिनियार बे खुसाघाट जेरै आइ भान्डारानि पिसिडिसिनि जुनियर इन्जिनियार दत्त माने गयारि बेखौ आङो दा लेंना लाबोनानै जों नुबाय नंमारगौ रायजो राजाफोर बुंनाय खोथाया नंमारगौ रडानो गिदिरबो फिसाबो ओमफ्राय नोङो गायमा रडबो होआखै एक्सिम जानांगौमोन औ एक्सिम जानांगौमोन आरो बे गबाय स्मिर लागायनानै ओरै नारसोना होफैदों आखाइजों माथेना होदों बे खुन्थियाफ्राबो बेखौ जेन'बा बे माबाबा बोखारबानो बे सिङाव ओरैनो दस्रायाव लागायना नारसोना होफैदों खोमादों बे एकाउन्टखौ जोंनो जेन'बा बे फैसाखौ हरगोन ना हरा बेखौ रायलायनांगोन जों गामियाव हरखायाब्रा मोनखाया जों मोना बहा मोनदों मोननांगौ जों सिलाना बेखायनोथ' होनबाय नोंनि एकाउन्टखौनो मोनथिया जों गामिनि मानसि ज' लानानै जोङो रायलायहैनांगोन बाहाय रायलायनांगोन दा रायलायनो नङा नोंसोर बेनाव रायलायबा जेबो जाया नोंसोर नैबे साहाबनाव रायलायदो बर' मानसि जों गामियाव बुरजाथार इन्जिनियार बे न'खौ नायग्राया सोरसो जों नायदिंगा बहा खम जादों बहा बारा जादों बेखौ जों खिन्थालाङो दा नोंसोरखौ हाजिरा होनानै दोनदोंना फैदिननि दा नोंसोर न'आव नायदिंनानै मावना लानांगौ बै सोरबा मिस्ट्रिया खोनासङाखैबा अफिसाव थांना खोन्थानांगौ दा नोंसोर खोन्थायाखै दा खोन्थायाखै नालाय दिनै खोन्थादों औ बेखायनो खोन्थानांगौ चेयारमेननो आं खोन्थाहैबाय थाखादोंमोन चेयारमेन जाया चेयारमेनानो थिनदों चेयारमेन थिननायखौसो मावदों होनखाबाय मिस्ट्रिया गिनाय फैयोना थांनानै खोन्थाहैबाय थानांगौबा माबा मोनसे माबा जागोन गिनाय फैयो नै बिसोर मालाय